बर' हारियाव गोदोनिफ्रायनो दामनाय देनाय मोसानाय मेथाइ खननाय फावथिना खालामग्रा सुबुंनि आंखाल गैया। बर'फ्रा रंजा खुसि थानो मोजां मोनग्रा हारि। गोबां समाव बर'नि गोबां सुबुङा हारिनि हारिमुखौ फोथांनानै लाखिनायनि बिबान बानस'बोदों। नाथाय बर' समाजाव मोनसे समाव हारिनि हारिमु बायदिसिना बिथिंखौ बिबान बानस'बोनाय सुबुंफोरखौ सिनायथि होनायजों लोगोसे मान होनायखौ नुनो मोनबाङा। एबा साफा सानैनि अनगा बांसिनानो सिनायजाला एबा सिनायजाया आरो बिथांमोननि सोमोन्दै लिरनानैबो गालाङाखै। बेफोरबायदि बाथ्राखौ नोजोर होनानैनो बड' रेडिअ' एन्ड टेलिभिजन आर्टिस्ट एस'सिएशननि दैदेनगिरि भुबनेश्वर ब्रह्म, ब्रजेन बसुमतारी आरो गलाब बसुमतारी बिथांमोनहा बैसो जानाय मोसाग्रा, दामजु दामग्रा, फावथिना खालामग्रा बायदि सुबुंखौ समाजाव सिनायथि होनो मोनसे गोथार नाजानायखौ नुनो मोन्दों। बेबायदिनो रंजालि बैसागुनि रंजानाय हाबाफारिनि गेजेरजों 1972 मायथाइयाव गोदान दिल्लीयाव मोसाहैनाय हान्जाखौ क'क्राझार जिल्लानि आफलागावआव मोसाहोनायजों लोगोसे रायजो राजाफोरनो सिनायथि होनायनि हाबाफारि लानाय जादों। बैसागु रंजानायजों लोगोसे गोदोनि मोसानाय, मेथाइ खननाय, दामनाय देनाय बायदि बर'नि हारिमुनि सोमोन्दै एसेब्लाबो जों मोनदांनो हागोन होनना मिजिंथिनो हायो। 1972 मायथाइयाव गोदान दिल्लीयाव मोसाहैनाय हान्जानि गेजेराव बांसिनानो मोसानायनि अनगायैबो मेथाइ खननाय, फावथिना खालामनाय बायदियावबो आखा-फाखामोन। दाख्रागानाव जायगामा मोसानायाव फार्स्ट डिभिजन जादोंमोन ना क'क्राझाराव। आफाया होनबाय नालाय नों लेखाबो फराय दा बेहाय भाग लादो। आलुबाय प्राइज मोनबाय। मोनबा 300 ना बेसेबां होदो आरो मास्टारा। ओमफ्राय दा बे डाइलगखौ एसे सनि हरसे बयबो मोजां मोनो। माबाखौ एक्टरखौ बुंनायखौ एक्टरा गरिब नालाय आंबो मोजां मोनोमोन। आदा नोंखौ आं मोजां मोनो, नाथाय नोंनि नोमानो भाया आंखौ मोजां मोना। बेखौ नोंखौ आं नागारनो हाया। आदा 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 मस्त' गाबनायखौल' होदों आरो बाय जाजोबासै गाबनाया। सिख्लावबो जायोना, एक्टिंआबो आं गोरोंखा, द्रामावबो सोलोंजोबखादों। बेनो आरो आं एसे मोजां मोनाखै। आंनि देरसिन नालाय गावनि नालाय कुर्ता पायजामा गानबाय। उन्दैमोन आरो आंनि देरसिनमोन। सिगाङाव जाहैयो मास्टारा दाख्रागाननि मास्टारा सारेगामा मोसानोसै दे आंहाथ' रोंखागौ नालाय खननै प्रेक्टिस खालामहोबाय। ओमफ्राय ता तिनता ता ता ना तिनता ता दारेगेदे तिनता दारेगेदे तिनता ता तिनता ना तिनता ना तिनता ना तिनता बिदि होननानै आङो बयनिफ्राय साबसिन मोसाबायनो। मास्टारासो मिथिगौ। मास्टारा आंनि आफानाव थांनानै आफाखौ लिंहैनानै नोंनि फिसाजोआ जेरावबो एक्सपार्ट, एकदम माबायाव गान बाजनायाव, मोसानायावबो, खननायावबो गासिबो मोजांजोब। फार्स्ट डिभिजन जाबाय नोंनि बेटिया माबा सारेगामा मोसानायावबो होननानै बुंबाय आरो। बर' मेथाइ खनसै एसे ससेल'। हालुवा गथ' हालेवगोन जों, गामिनि मुंखौ लाखिगोन जों। हालुवा गथ' हालेवगोन जों, गामिनि मुंखौ लाखिगोन जों। हालुवा हिन्जाव गायगोन माइजों, गामिनि मुंखौ लाखिगोन जों। हालुवा हिन्जाव गायगोन माइजों, गामिनि मुंखौ लाखिगोन जों। हालुवा गथ' हालेवगोन जों, गामिनि मुंखौ लाखिगोन जों। महाराजा महाराजा, नोंनि बुंनाय रावखौ आं जोबोद गोजोनबाय। जों जेब्लायबो जोंनि बे सनापुर रायजोखौ मोजाङै लाखिनांगौ। जों जेननो नाङा। जों जेब्लायबो देरहासार जानांगौ। सनापुर रायजोखौ जों जेब्लाबो लाखिनांगौ। पर्ब जरा दंफां दाननो थांबोला साल जरा माखु जरा लाबो आदा लारु बान्दारु। लाबो आदा लारु बान्दारु। नोंथांमोना हमनो हाखाबाय जानांगौ बिथांमोना मेथाइ खननाय, फावथिना खालामनाय बायदियाव बेसेबां रोंगौथि गोनांमोन। बिथांमोन बायदि जोंनि समाजाव हारिनि थाखाय गोबां मावलांनाय दङ, नाथाय बिथांमोनहा सिनायजाला। बिथांमोना 50 बोसोर सिगाङाव गोदान दिल्लीयाव मोसाहैनाय आरो गुबुन गुबुन जायगायाव मोसाहैनायनि सोमोन्दै गोसोखांनानै ओरैबायदि बुङो।
मेथाइ जोंना बे मोसानायखौ मोसाबाय मेथाइ खननाय जायाखै आरोना सार्टिफिकेट मोनदों ओमफ्राय माबा ब्रन्सनि मेडेल दावलाय गोनां सिकि मोनदोंमोन बैसोर आंना सिखावलांदों माबानिमोन नालाय होमबा बे गैला फोरमायमा सार्टिफिकेटआ दङ मेडेलखौ लांबाय लेखा थेखा बे बहा थांदों गुवाहाटियाव थांनाय दिल्लीयाव थांनाय बेसो दंजोबो आलासि जानायल' नालाय लेखा थेखाखौ लाबोआसै बेयाव बै बे बिजामादैनाव बे आदामोन बे आब'मोन आलासि जानो होननायखाय बाहाय ज' जाबाय आरो मेरला जादों गुवाहाटि कामरुप ओमफ्राय बरमा कामरुप लखिमपुर बिदिनो गुवाहाटि लखिमपुराव थांदों लखिमपुराव थांदों लखिमपुरावबो थांदों अभयापुरिबो थांबाय बिदिनो ज' ज' मालाय डिरेक्टराबो बे समाव जोंथ' लेखा रोङा फरा रोङा नामफोरबो गोसोआव थाला डिरेक्टराथ' दंमोनसो सानै साथामसोआनो जोंनि दामग्रा देग्राजों मोसाग्रानि अनगायैबो आरो बिसोर लांबाय बे समाव जोङो जेबो मिथिया नाम्बार थांबार मोसानायाथ' मोसाहैदों जों सार्टिफिकेट मोनदों आरो मोनसे बेस्ट दं आंनाव दं दाबो नैबे आब'खौ मोननो हाबाय गाव मिथियो नुबायबो आं देखायबायबो आं दा लाबोआखै बेनो आरो थांनायाथ' बाप प्रथमावथ' अदालगुरि धेमाजि नगावखौनो ना होनो बरमा ओमफ्राय बे बै माबाया भुपेन हाजरिकाखौ लोगो मोनलायनाया मामोनलाय मुसलपुर ओमफ्राय ओरै फैबाथ' बे गामिफ्राथ' सानख' हाला मोसानाया ओमफ्राय गसाइगाव ओमफ्राय बेंगल केलकाता उग्रिबारियाव खिथाय थांदों उरिष्यावबो थांदों सानथ'नो हाया थांनायानो बावलायलांबाय उरिबायबो ना जों गोसोआवबो थाला खोब मोजांमोन आरो बे समाव अनेक कालसारानो थांनाया बे समाव गैया जोंल'नोमोन ओंखायनो आरो ओरैनो माबा गान जाथ्रा गारां जासे गाहाम सोलोंनायाव हरथार लायैयाथ' बायद्रायखामोन सोब जायगायावनो बेखौबो जों सम मोनबा नायलाबायनोसै हराव रंजा बाजा मिनि खुसि बिदिनोमोन आरो जोङो गोरों गोराखौ दैदेननायाव लानानै थांबाय जों थांनानै मोसाहैदों मोजांबो मोनहैदों जोंखौ बिराद आदर खालामदों जोंखौ जेबो माबा गाज्रि खालामाखै बेब'हारफ्राबो जोंनि गामिनि गाहायफोरजों लोगोसे जोङो बे आसाम स्टेटनिफ्रायनो जोंखौ बे माबा कालसारेलनि डिरेक्टर सासे कृष्णमुर्ति भागवती सारमोनहानो लांदों गावसिनि हरै गुवाहाटिजों ज' जानानै लाबोनायावबो गावसोरनो मोजाङै मोजां लाबोदों जोङो मोजां जायगायाव थाहैदों मोजां जायगायाव जानाय लोंनायबो मोनदों गोसोआ गोजोनबोदों जों बेफोरबायदि जायगायाव थांफेराखै मिथिफेराखै गोदान जायगा नुहैनानै जोंनि गोजोननाय फैदों दिल्लीयाव थांफेराखैमोन बेनो जोंनि देरहासार थांनाय बिनि उनाव थांगोन ना थाङाखै बेनि उनावथ' थांनाय जायाखै बेनि फार्स्ट टाइम थांनाय जादों गामिनि खाथि खाला माबा फांसन जानाय मानायखौ खाथि खालायाव मोसाबाय ओमफ्राय गोजाना जाहैबाय बिदिनो दिल्ली थांबाय उरिष्या थांबाय केलकाता थांबाय ओरै लखिमपुर आसाम माबायाव थांबाय गुवाहाटियाव ओमफ्राय ओरै थांबाय माबायाव मुसलपुर ओमफ्राय तामुलपुर मुसलपुराव जोङो भुपेन हाजरिकाजोंबो एखे माबानानै एखे दायनियावनो ओंखामबो मोनजालायदों ज'नो मोजां बिसोरबो जोंखौ बिराद गावनि साथ्र'फोर बायदि आदर खालामदों मोजां कृष्ण भागवती सारा जोंखौ लांदों ओमफ्राय लोगोसे जोंनि दैदेनगिरि कामिनि कुमार नार्जारिया जोंखौ लांफादों मोसानाय फोरोंग्रा जोंनि उस्ताद ओमफ्राय जों सनमान मोनदों मोजाङै मोजां जोंखौ बिराद आदर खालामदों जानाय लोंनायनि फारसे टाइमे लांदों मोसानो ओमफ्राय सानाव बेबादिनो जोंखौ बेरायहोयो ओमफ्राय टाइमजों लाङो मोसानो फार्स्ट दिनफ्रा थाबाय बेहाय दिल्लीयाव थांलाय फैलाय फट'जों माने ट्रेनाव बेरायहोबाय जों गासै थाथारनाया हजोंहाय माबानाया पास दिननि थाखाय थादों माने रेलगारिजों थांलाय फैलाय खालामनायजों सानसे उल्था बेरायनो
दा आंनि साथोरफोरा आं न'आव गाखोदोंमोन बे समाव पेपसि एबसुनि बिराद सावला सावलि हायाबा बबाव दोनखो मोनथिनो रोङा आंनि साथोरफोरा गोमादों ओमफ्राय बे माबायाबो गोमादों दा खोन्था रोङा जोंनि बिफाया बड' रेडिअ एन्ड टेलिभिजन आर्टिस्ट एस'सियेसननि गाहाय नेहाथारि ब्रजेन बसुमतारिया 1972 मायथाइयाव गोदान दिल्लीयाव मोसाहैनायनि सोमोन्दै बिफा रुंसारि धीराज चन्द्र बसुमतारिनि खुगानिफ्राय खोनानाय आरो लिरनानै गालांनायनि सोमोन्दै आरो गोजाम आर्टिस्टफोरखौ सिनायथि होनो राहा लानायनि सोमोन्दै बिथाङा ओरैबायदि बुङो। फंसे बेखौनो बुंगोन जे जोंनि 1972 ना बेवहाय माने दिल्लीयाव मोसाहैजेननाय बे दिल्लीयाव मोसाहैजेननायथ' नङा सेकेन्ड आरोखि बे बिथांमोनहा दङ ओरैनो गाव गावनि न'आवनो जिरायनानै दङ रावजोंबो नायसनजायाखै बा सिनायथि मोनाखै दा बेवहाय आं मिथिगौ जिहेतु आङो सासे आर्टिस्टनि फिसाला स्वर्गीय धीराज चन्द्र बसुमतारिनि फिसाला दा आं बिनि फिसाला हिसाबै जे दिल्लीयाव मोसाहैनाय सेकेन्ड बार बे मोसाहैनायखौ आफानि खुगानिफ्राय एसेब्लाबो मिथिगौ आरो बा मिथिदों आरो दा जाय हक बियो माबोरै जालायखो माबोरै जालायदिया आं बेखौ एसे सुंद' बुंनो सानदों जे जोंहा बियारटानि भाइस प्रेसिडेन्ट गलाब चन्द्र बसुमतारि बिथाङा आंनि खोब माने असे फंबाय बायदि आरो बिथांखौ आङो बुंहरनायलाय जे आंनो निउस चेनेल सासे नांगौ आरो मानि थाखाय नांगौ बेखौ आं बिथांनो बुंहरदों जे जोंहा आब्ला गामिनिफ्राय नैथि खेब दिल्लीयाव मोसाहैनाय रुंसारि जोंहा कामिनि सुन्दर नार्जारि बिथांनि दैदेननायाव थांदों दा बिथांमोना सोरबा थैबाय सोरबाया बुरि जानानै थाबाय सोरबाया लोरबां जानानै थाबाय दा बिथां रावबो सिनायला दा बिथांमोनखौ आं बोरै सिनायथि होनो हागोन जिहेतु जोंबो आर्टिस्ट जोंनि दानि समनि आर्टिस्टआ आलादा खोथा बै समनि आर्टिस्टखौ जों मारै सिनायगोन आरो बिसोरखौबो दिनै बिश्व दरबाराव मारै लाबोगोन बे हिसाबै आङो बिथांखौ गलाब चन्द्र बसुमतारिखौ बुंहरनायलाय हठात बिथाङा जोंहा समनि रादाब बिथां मावथि बिथांमोनखौ चेनेलनि जुगै एसे सिनायहोबा मोजां जागोन नामा होननायाव आङो नोंथांमोनखौ बेहाय लिंनानै लाबोदों आरो बे लिंनानै लाबोनायाव आं खोब गोजोननाय मोन्दों आरो इयुनाव बिथांमोना आरो गावसोरखौ सिनायथि मोनजानो लुबैनानै जे बुंबाय थानायाव आं फंनैसोल' आं बे बाथ्राखौ बुंनो सानदों जे जोंनि बियारटा बड' रेडिअ एन्ड टेलिभिजन आर्टिस्ट एस'सियेसना मानो जोनोम जाखो जे जों खालि बर' रेडिअ टेलिभिजन आर्टिस्ट एस'सियेसन बर' रेडिअआव खनग्राल' जानांगौ बेखौ जों जाबाय नाथाय बिनि ओंथिया जाहैबाय बे रेडिअआव खनब्लानो जोबगोन बे नङा जायनि थाखाय जोङो 1993आव बे बड' रेडिअ एन्ड टेलिभिजन आर्टिस्ट एस'सियेसनखौ गुवाहाटीआव जोनोम होनाय जादों आरो जोनोम होनायनि आफादगिरिया जाबाय महर चन्द्र बसुमतारि नेहाथारिया जाबाय गलाब ब्रह्म बिथांमोना बे आफादखौ जोनोम होखांनायनि उनाव गोबां सालायनो नाजादोंमोन खोब माने इन्टारेस्ट लादोंमोन नाथाय बिथांमोना सालायनो हायाखै बिथांमोना खोब माने नाजासेयावबो हायाखै बिनि उनाव बेसेबांबा गोबावनि उनाव 2019आव जोंखौ भुबनेश्वर ब्रह्मखौ आफादगिरि आरो आंखौ नेहाथारि हिसाबै बिबान होनायलाय बिबानखौ सोलायनानै होदों बिथांमोना बेसेबांबा गोबावनि उनाव आरो दा बे हिसाबै जोङो सानबाय जे जोंथ' बिदि लाबाल' जानाय नङा गतिके फुराना आर्टिस्टफोर जायफ्रा रेडिअआव खननानै सोरबा सोरबा थैलांबाय सोरबा सोरबा दाबो दं बिथांमोननि मेथाइ बिथांमोननि सुलुं लानो थाखाय जों निस्सय खालामनांगोन दा नैबे मोनसे इम्परटेन्ट जाहैबाय आरोबाव जों बिथांमोनखौ लादों सुलुंखौ लादों जोङो आरो जोंनाव दा दंजोबसै गासिबो बिथांमोननि हिस्ट्रिया दंजोबसै सोर सोर मेथाइ खनामोन नीलेश्वर ब्रह्मनिफ्राय लानानै जोंनाव दं आरोखि रेकर्डफ्रा दा बेनि उनावहाय बांसिन आं गुरुत्त' होदों मा जे आब्लागावनिफ्राय जे नैथि खेब दिल्लीयाव एसिया मेलायाव मोसाहैनायाव गोबां आर्टिस्टफ्रा बुंनो थाङोबा आंनि न'नि मानसि जाजोबो जोंनि आखाइनो सेक्रेटारिमोन ओमफ्राय सहदेब बसुमतारि बिथांमोन दंमोन दा बिथांमोना बै समाव खालामलांनो हायाखिसै थैलांजोब्बाय दा मोनसे भाग्यआ बेनो आंना आफाया गावनि जेसेबां हिस्ट्रि जे मोसाहैजेननाय बा मारै मारै थांदों बेखौ सर्ट एफा लिरना गालांदों दा बे लिरनायफ्रा आंनि आखाइयाव बोरैबा गोलैदों आरोखि बे हिसाबै आङो नुबाय जे दानि जुगावथ' बिदि जाया जों गासिबो गावखौनो गाव जों सिनायथि लानांगौ आरोखि
बे हिसाबै आङो बिथां दिनै जाफोर नुजाफैदों आंनि बिब'फोर आंनि बिनानावफोर बेवहाय दिनै हथात नुजाफैनानै बिथांमोनहा बुंबाय थादों जे जोंखौ सोर सिनायबावगोन जोंखौ मोसागिरि होननानै सोर मिथिबावगोन आरो जों दि दिल्लीयाव मोसाहैबाय जोंखौ दानि जेनेरेसनफ्रा सोर मिथिगोन सोर मिथिनायगोन बेबायदि होननायाव आंबो बेवहाय गोसोआव दंखायोमोन जे सुबिदासो मोनाखैमोन बेवहाय आङो साननाय दंखायोमोन जे बिथांमोनखौ जों मारै सिनायहैगोन बेखौ जोङो माबा मोनसे खालामनांसिगोन बिदि साननानै दिनैनि बे प्रग्रामखौ आं बाहाय खालामनाय जादों आरो अबयसे बारे बारे आङो हारिमुनि गोबां लिडारफोरखौनो बुंदों आरो बुंबाय थादों जे जोंहा जे बिसोरखौ जों मारै सिनायनो हायो दाथ' थैयाखै बिसोर अनेक दं दा बिसोरखौ जों सिनायनो हायोबा मोजां जायो मोननाय मोनैया उननि खोथा थेवबो जों बिथांमोनखौ बिश्वदरबाराव लाबोनो हायोबा बिथांमोननि सेहेरा बिथांमोननि दा मा मावनानै दङ मारै जादों बेखौ जों एसे खेबसे जोङो गावजों गाव बर' जातिनि सिगाङाव बा बिश्वनि मानसिफोरनि सिगाङाव जुदि दिन्थिनो हायो बेखौ जों मारैबा मावनो हागोन बिथांमोन खेबसे बुंबाय थादों नाथाय बिथांमोना सम मोनैयाव दा दिनै लेंहरनो हायाखै बा बुंनो हायाखै बिनि थाखाय जोङो रावखौबो जों गोरोन्थि होननानै साना दा नोंथांमोननि चेनेल जुगै जे जोंनि नैबे दिनैनि हाबाफारि बिथांमोनखौ सिनायथि होनाय बे सिनायथि होनायखौ साफा साफाबाबो बा जयैबाबो दिनै लानानै लाबाय आरो बिनि गेजेरजोंनो जाहाथे सिनायलांनो हायो आरो बिथांमोना जाहाथे बिश्वदरबाराव बयजोंबो नुजाथिनानै गाव गावखौनो सिनायथि होनो हायो नोंथाङा होनदोंमोन आफ्ला गावनिफ्राय सेकेन्ड बेस्ट थांदों आरो सिगांनि थांनाया माला थांनाय बिदि एसे गोसोआव दं सिगांनि थांनाया एक्सुवेलि 1954 होदों आफानि लिरनायाव 1954आव फार्स्ट बैसोआव थांनाय बेबो जाहैबाय बिनि हिस्ट्रियाबो ओरैबायदि बे दिल्लीयाव थांनो थाखाय मोनसे बर' जातिया जे माबोरै लांनो हागोन जे कालचारखौ आरोखि दिल्लीयावहाय बेबो 26 जानुवारियाव दा बेवहाय लांनो हागोनबा लांनांगौबा जे बर'नि कृष्टिफोरखौ दिन्थिहैनो थाखाय जोङो लांनांगोन आरो दा बेवहाय बर'नि कृष्टि होनोबा जोङो बै समाव आफामोननि लिरनाय बादिब्ला दाउ थै लोंनाय खेराइयाव एसे माबा माबि मोसानाय दंमोन दिन्थिहैनाय दंमोन दा बेफोरखौ ज' खालामनानैसो लांनो हायो दा बेखौ गावनि लिरनाय बादिबा जे लावदुङा दतमा लावदुङायावहाय जे मोनसे बर' हारिनि गासिबोखौ लेंहरजोबनानै बेवहाय दिल्लीयाव थांनायनि थाखाय सतीश कुमार बसुमतारी जोंनि जाम्फुर बिलनिनो बिथांनि नाजानायाव जे बे आफादा जादों आरो बे आफादखौ लिंथुमनाय जादों आरो बे लिंथुमनायावनो जे माबोरैबा लांनाय हागोन माबोरैबा जागोन आरो बेवहाय सोर सोरखौ लांनो सोर मोसागिरिफोरखौ लांनो सोर दामगिरिफोर लांनो बेवहाय गावनि लिरनाय बायदि आफादनि लिरनायाव दं आरोखि दा बेवहाय गोबाङानो बांसिन जोंनि आफला गामिनिफ्राय मोसागिरिफ्रा आं बाहाय लिरनायखौ आं मोनाखै खिन्थु दा एसे मिथिनो मोन्दों दा सासे जाहानारि बाटारमारिनि जायखौ दा बुंबाय थादों दिल्लीयाव मोसाहैजेननाय बानलु बावदों बेखौ आं मिथिदों नाथाय दा बेवहाय उनेस्वरिमोन ना दाबो दङ होननानै जों मिथिदों बिथाङाथ' गुदि जाबाय आरोखि दा बेखौ आफामोनहा बुंदों ओमफ्राय बिनि उननिफ्रायनो आफाना नैथिखौ लांनायाव साफाखाफा जादों आरोखि बड' रेडिअ एन्ड टेलिभिजन आर्टिस्ट एस'सिएशननि आफादगिरि भुबनेश्वर ब्रह्म बिथाङाबो 1972 मायथाइयाव आफलागावनिफ्राय गोदान दिल्लीयाव बर'नि मोसाहैनायनि सोमोन्दै फोरमायनायजों लोगोसे बिनि सिगांनो भारत उदांस्रि जानायनि उनाव भारतनि गिबि गाहाय मन्त्रि पन्डित जवाहरलाल नेहरूनि समाव गिबि खेबनि थाखाय क'क्राझार जिल्लानि आफलागाव गामिनिफ्रायनो मोनसे बर'नि मोसानाय हान्जाया गोदान दिल्लीयाव सुबुंखान्थि सानाव मोसाहोनायनि बाथ्राखौ फोरमायो। बिसोरनि जिथु दिनै बिथांमोनहा बिसोरनिफ्राय सोंनानै मोनबाय बेफोरो माने बागुरुम्बा बागुखौ मोसाहैदोंमोन दिल्लीयाव सेकेन्ड बेस्ट फार्स्ट बेस्टआ दङ बे फार्स्ट बेस्टआव बानायनाया जाहैबाय जोंनि सेक्रेटारि बुंनाय बादि रुपनाथ ब्रह्मआ जेब्लानाखि शिलंआव मिनिस्टार जानानै दंमोन बे समाव दिल्लीनिफ्राय प्रधान मन्त्रि जवाहरलाल नेहरूआ
टेलिग्राफ हरदों बे समावथ' फन गैया टेलिग्राफ हरदों जाहैबाय नोंथांमोना बर' कालचार मोनसे लाबो बे समाव बे रुपनाथ ब्रह्मआ मदाराम ब्रह्म होननाय दंमोन सासे क'क्राझाराव गुदि फोरोंगिरि मोनबाय बिथांखौ जों बुंहरदों जाहैबाय बिथाङा ओमफ्राय बे जोंनि आफलागावखौ मिथिगौ नालाय आं आफलागावनि खाथिनि गामि नायगौ बाथाबारिनि आङो ओमफ्राय जोंनि आबौ जयनारायण बसुमतारी ओमफ्राय बे सेक्रेटारि बिफा आयं बिराज बसुमतारी सहदेब बसुमतारी बेबादिनो ओमफ्राय माबाखौ सतीश चन्द्र बसुमतारी होननाय दंमोन गागि मानसि बे जोंनि गोदोनि समाजनि बेखौ माबा मा होनो दैदेनगिरि खालामनानै बिसोरो आल'सना बिलसना खालामो आरोखि मा खालामा बबे मेथाइखौ माबा जों मोसाहैब्ला मा जागोन होननानै बेनिफ्राय बे आफलागावआव बिहारी लाल नार्जारी ना माबा नार्जारी ना मा बसुमतारी बिहारी लाल बसुमतारी अजा होननाय सासे दंमोन बर'नि अजाथार बे बर' बाथौनि अजाथार आरोखि बेनाव बिराद मोसानाय थोसानायनि बबे समाव मा मन्त्र मारिनांगौ बबे मा दं बेनिफ्राय बे आबौआ बेखौ लेंबोनानै मोसाहोनानै बे खेराइनि मोसानाया बबे मोसानाया मोजां जागोन बे सतीश बसुमतारी दैदेननानै ज' जालायनानै आयंमोनहा सानलायनानै ओमफ्राय बे दावथेन लोंनाय मोसाग्लांनाय बिदिनो बे आइटेम गैया होमबा खेराइयावलाय बे खेराइनिखौ बिसोरो मोसानायाव आइटेमाव लाबोदों बेखौनो बिसोरो रिहार्साल होनानै दिल्लीयाव प्रथम मोसाहैदों बे राजेन्द्र प्रसाद होमबा बे माबामोन 55आव बे समाव राजेन्द्र प्रसादआ राष्ट्रपतिमोन ओमफ्राय बे जवाहरलाल नेहरुआ माबामोन प्राइम मिनिस्टारमोन आरोखि आं बेखौ मिथिगौ आरोखि बे आबौआ आंनो खिन्थालांदों खिन्थु जोंनाबो बेबादि जाबाय आबौआ थैलांबाय जों बोथोर उन्दै बे समाव गैला आं फट'बो नुदोंमोन फट'बो सोरबा खामलांबाय बिदि जादों आरोखि ओमफ्राय आं बेखौ आङो थारमाने आबौआ आङो माबा एलपि फरायनायनिफ्रायनो आंखौ बे गान फोरोंबोदों आरोखि खिन्थु दस्रा जिनिस दामनाय देनायखौ फोरोङाखै गानखौल' फोरोंदों बे हारमनि दामनाय फोरोंदों गान खननाय फोरोंदों मिथिं दावथियाव लांबा गावथ' मिथिं दावथियाव थांबो नालाय लांफायो गान खनहैयो आरोखि हिन्जावनि गानखौनो हौवाबादि खनहैयोमोन बेबायदि गान दङ आरोखि आं दासिमबो गोसोआव दं बे आबौमोन सोरबा मादैमोन दङ मादैबो जानाय दं आबौमोन दं बिनानावफोर दङ बिसोरो मिथिजोबगौ बे गानखौ दा गोसोआव दंना गैला आं मिथिला खिन्थु बे गानखौ आङो दा फोसाबफिननो नागिरदों आरोखि पुराना गान बियो दा बागुरुम्बाखौ जेनेखि मोजां खालामदों मडिफाइ खालामनानै दा एक लेभेलाव लाबोनो हादों थिग नैबे गानखौबो जुदि मोनाखै जानो हागौ खिन्थु आंनाव दङ बे आबौमोननावबो दङ मादैमोननावबो दङ बे गाना बेखौबो लाबोयोबा जोंबो बे प्लेटफर्माव लाबोनो हागोन आरो बे गानखौ खनो नामा एसे फैहाय लोगो बारा फैदो लोगो फैदा लोगो बिमा बुरिनि दानाय लुनाय आगर एरनायखौ सोलोंनि सिखिरि बिदै सोमनाय हायआय अख्राङाव दाउ बिरनाय सिखिरि दाउ बिरनाय हायआय अख्राङाव दाउ बिरनाय बयनिबो सिगाङाव आगर एरै बयनिबो सिगाङाव लोगो बिमा बुरिनि दानाय लुनाय आगर एरनायखौ सोलोंदिनि लोगो बिमा बुरिनि दानाय लुनाय आगर एरनायखौ सोलोंदिनि गाहायाव दङ आंखौ बुंला माने बेखौ फोसाबा बे बेजोंबो मोसानो हागोन आरो बेबो मोनसे हारिमुनि मोनसे सृष्टि जाना थागोन खिन्थु मोसानायखौ माबादि मोसायो आं मिथिया एसेसो बे आबौमोनावसो मादैमोनासो मिथिगोन आरो दा जोंनि रेडिअ आर्टिस्टनि उद्देश्यआनो बेनो
आं दाख्लैबो बे हारिमु आफादाव लेक्सार माबानायाव आं बेखौनो बुंदों दा बे ओनसोलाव गथ'फोरा जा खुगा मेथाइ दङ बे खुगा मेथाइखौ हय जोंनो हर बड' रेडिअ आर्टिस्ट एस'सियेसननो हर नङाबा हारिमु आफादाव हर जों बेखौ डिसकास खालामगोन जोंनाव मेथाइ खनग्रा मेला दंसोगारो बे गानखौ जों बिसोरनो खन होगोन रेडिअ दाथ' रेडिअ' मोजां जाथारबायना खन होगोन जोङो बेबायदि आरोखि दा आंबो सासे लिरिक्स हिसाबै गुवाहाटि अल इन्डिया रेडिअ गुवाहाटियाव स्टेसननिफ्राय एप्रुभ जानाय आंबो मेथाइ लिरनो हायो लिरिक्स हिसाबै आंबो लिरनो हायो आरोखि दा बेखौनो जों सानदों जोङो माब्रैहाय बै पुराना गानफोरखौ लाबोनानै मडिफाइ खालामनानै ओरै फोसावनो हानाय ओमफ्राय बैसोर गोदो खनबोनाय सानजारि गथ' बिसोर बोरायलांबाय बे मानसिया बेफोरनि गानखौ जोङो प्रिजार्भेसन खालामनो थाखाय जों दा मोनसे न' मोनबाय जोङो स्टुडिअ खालामगोन बे स्टुडिअआव जोङो लानानै बे बयनिखौबो जोङो प्रिजार्भेसन खालामनानै दोनगोन जोंनि बे उद्देश्यआ जात्रा गाननि गानफ्राबो जोंनो मख'स' दंजोबो गासैबो दा बहुत जात्रा गाननि गान दा बेफोरखौ माने रैखाथि होनाय बा प्रिजार्भेसन माबा बेखौनो जों बेखौनो सानगासिनो दं मारै जों फोथांनो हायो दा जों बे रेडिअ हरगासिनो दं बा आर्टिस्टफोरनो हरगासिनो दं बे मेथाइखौ खननानै आरो जोंनि नामथ' थाया बाहाय मोनसे गोजोनथाव बाथ्राया जाबाय बड' रेडिअ एन्ड टेलिभिजन आर्टिस्ट एस'सियेसननि बानजायनायाव आरो बिटिसि सोरखारनि मददआव 4 एप्रिल दाननि 19 खालाराव आफलागावआव गोजाम हारिमुगिरि एबा सिगांनि समाव बर'नि हारिमुखौ फोथांनानै लाखिनाय आरो सिबिलांनाय सुबुंफोरखौ सिनायथि होनायजों लोगोसे मान बावनायनि राहा खालामनाय जादों।